रायजोफोर बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा CEM मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव थांनाय 2020-2025 आव गासै 21 बेसादफोरा बड'लेण्डनि थागिबि हारिमु आखाइजों दानाय संनाय खावनाय आरो जेरै अनला गंगार दुन्दिया हारिमु हिसाबै खाम जथा सिफुं सेरजा गंगोना थरखा आरो आखाइजों सोरजिनाय जेरै दख'ना जोमग्रा आर'नाइ गामसा गासै 21टा बे 21टा बेसादफोरखौ मानाव गेदेर प्रमद बर' सारा बुहुमनां सिनायथिनि थाखाय GI टेग खालामनानै लाबोदों। बेफोरबायदिनो आरोबाव जों गासै बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरांबाव बे साननैसोनि गेजेरावनो मोनब्रैसो आरोबाव बेसादफोरनि GI टेग मोननो थांगासिनो रायजोफोर। जोङो मोनसे बाथ्राखौ रोखा खालामबावनो नागिरदों आरो जोङो गोजोनथाव खौरां बर' माहारिनि थाखाय थांनाय 21 GI टेग मोननायनि उनाव दा दिनै आरो 6 GI टेग मोननो थांगासिनो दङ। बेनि हाबाफारिया बिराद गोजौआव मोनफैबाय आरो बियो साननैसोनि गेजेरावनो बियो डिक्लेयार जागोन। मानो होनबा बिनि फाइनाल स्टेजआव मोनफैबाय। बेनो जाबाय नाम्बार 1आव सिजौ माइब्रा माइरं वाल गाहेन बेनिफ्राय माइब्रा माइरं बे साम' ओंख्रि थुंग्रि आरो बेफोरो जोंनि थाखाय बिराद गोनांथि दंमोन आरो बेखौ जोङो मोननो हागोन आरो जों मैयासो डिक्लेयार खालामनाय नुदों। मोनब्रै GI टेगनि डिक्लेयार खालामबाय मोननो हाबाय कार्बि आलंनि आरो लकेल जितु हेन्डलुम कार्बि आलंनि बेयो जानायखौ जों नुनो मोनदों आरो बेहाय बेम्बुनि जितु आसामनि बेबो GI टेग मोननो हादों। बेबायदि मिया दौरिफोरनिबो लकेल बेफोरो मिया GI टेग मोनब्रै मोननो हादों। नाथाय दुलाराय बाथौ गौथुमाबो GI टेग मोननांगौनि थाखाय जों गोबां बोसोर हयथ' बेखौ नाजाबोबाय थादोंमोन जों मोननो हासिगोन। 21 GI टेगआवबो जोंनि बाथौआरिफोरनिफ्राय गोबां खाम सिफुं जथा सेरजा जोंनि गाननाय जोमनायफोरखौ बेहाय जोंबो दुलाराय बाथौ गौथुम जानानै गोबां नाजानानै बेखौ साक्सेस खालामनो हादों आरो दा बेवहाय जोङो दिनै मोनद' GI टेग मोननो हागोन आरो बेनो मोननो थांगासिनो दङ। जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेर मोनसे जारिमिनारि जानो थांगासिनो दङ। मानो होनबा दिनै खम समनि गेजेराव 27 GI टेग मोननो हानाया बर' हारिनि थाखाय बिराद गौरब। बेयाव जोङो दिनैनि समाव गावखौ जोङो अर्गानाइजेसननि बिबानगिरि हिसाबै गौथुमनि बिबानगिरि हिसाबै जों गावखौनो गौरब मोनदों। मानो होनबा बियो जाफुंसारनायनि लामायाव आरो जों बयबो बेखौ गोसो गोथारै जोङो बिनि सायाव जोङो खामानि मावनांगोन आरो बेनिखायनो जों गोनो गोथो साननांगौ गैया। जोङो लासै लासै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गासैबो बर'नि जिखिनि नांगौफोरखौबो जों GI टेगनि गेजेरजों जोङो बेखौ मावनो थाखाय आखायाव लादों। भारत गभर्नमेन्टआ मोनसे डिक्लेयार होदों भारतनि गेजेराव 10,000 GI टेग खालामगोन। बे 10,000 GI टेग खालामगोनाव दासो 600 जानानै दङ आरो 600 जादोंब्ला दासो आसामाव जोङो 48+ मिया मोनब्रै डिक्लेयार होनायदों हयथ' 50+ जाबाय आरो बेजों 60आनो जायाखै दाबो। दा जोङो होमबा गोबां GI टेग खालामबावनांगौ दङ आरो बेनिखायनो जों बयबो जोंनि बर' माहारिनि जिखिनि गोनां मुवाफोर दङ बेखौ जोङो GI टेग खालामना लानाया गोनां दङ। मानो होनबा बेहाय भारत गभर्नमेन्टआ डिक्लेयार खालामदो 10,000 GI टेग खालामनाय जागोन होननानै बयनिसिमबो मिथिसार होबाय। गोजोन्थों खुलुमबाय दहाय आफा बोराइ बाथौ।